हेलौ सनाफोर, बेलासिनि आं फिन खेबसे बयखौबो अन्नाय आरो जासिनायखौ खुलुमनाय जासिहरबाय। दिनै मोनसे खोथा लानानै फैदों आं। दिनै ओरैबायदि रागा जोङोना आङो दासान्दि, माने फेसबुकआव गावजों गाव जावलायो, गावजों गाव बखिलायो। मा जायो उनावहाय थाङै थुङै बे एखे फख्रि मोनसेनिनो ना गोजा। मानो होनबा दाख्लै बावैसो खनजिथा आरो मैदोमजों बिराद जावसिलायबाय, बखिलायबाय। लास्टआव नुबाय मा नै सानैजों एकदमबारे मोसालायनाय रिल्स बानाय। मा मोनखो, मा मोनखो? पाब्लिकखौ थगायदों बिसोरो, पाब्लिकखौ थगायदों बिसोरो। मा मोनखो नोंसोरो बिदि थगायनानै? ना नोंसिनि भिउसनि थाखाय बेफोरबायदि खालामो नामा नोंसोरो? नोंस्रा आरो बेलेग खामानि गैया नामा बिदि माबाबाय थानो? जों नायबाय थानांगौ नामा? जों नायबाय थानांगौ बेफोरबायदिखौ? मोजां मोजां भिडिअ लाबोब्रा, मोजां मोजां नायनो समायना।